जिंदाबाद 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 बीपीपीएल जिंदाबाद जिंदाबाद इउपिपिएल सरकारखौ जेनेबा सरकारि खामानि मावनायफोरखौ नुनानै जइन जादों जेनेबा 17 बोसोरनि बिपिएफआ जि मावलांदों जेनेबा बहुत नामा थालांदोंमोन बहुत गामि गामखनफ्राव नामा थालांदों जेनेबा दा इउपिपिएलखौ बुङो बिपिएफ सरकारा जेनेबा बे इउपिपिएल सरकारा दिनै 4 बोसोराव आगान होहांबाय बुङो जेनेबा जेबो मावाखै होननानै दा आं नुदों बहुत गामिफ्राव माबानानै थाबायनानै किसुमान नै मा होनोमोन किसुमान जायगायाव साइकेलाबो थाङामोन साइकेलखौ नारजायोमोन बिदि अबस्थामोन लामाफोरा दिनै बेफोर सेन्ट ग्रेभेल थाबायनो हादों गारि मटर खारनो हादों बै 17 बोसोराव ओमफ्राय बेखौ नुवासै बिपिएफ सरकारा बे समाव बिसोरो मेगन गोसोमजों मेगन खाथेना थानायमोन नामा 17 बोसोराव जेनेबा दिनैसो जेनेबा बहुत नुदों डेभेलप जानायखौ नुदों इउपिपिएलआव 4 बोसोराव सिगाङाव बबे हान्जायाव दंमोन आं सिगाङावथ' बिदि हानजा हिसाबै गैयामोन आं बिजनेस मावो आं जेनेबा हानजा हिसाबैथ' आं रावखौबो जुगदान गैयामोन खिन्थु बेबाराव इउपिपिएलआव जइन बेबाराव जेनेबा इउपिपिएलनि खामानि थांनानै जइन जाफैबाय आरो जइन जाबाय दा नोंथांजों लोगोसे साबेसे जइन जादों आंजों लोगोसे 50सो सुबुङा जइन जाफादों 50 सोद्रोमाफोरा फैबाय थानाय समाव इउपिपिएलनि जानानै माबायदि खामानि मावलांगोन रायजो राजाफ्रा सापर्ट होयोबाथ' मोजां खामानि मावलांनो हागोन जोंनि रायजो आरो बेसेबां आसा सरकारनि सायाव सरकारथ' 100% आसा दङ जेनेबा दिनै 4 बोसोराव जेनेबा बहुत खामानि जेनेबा 90% खामानिफ्रा जोबखांबाय आरो बारा खामानि गैला जुदि सरकार आरो जेनेबा थाबावबाला बहुत खामानि मावलांनो हागोन आरो खामानि मावलांनो हागोन आं आसा खालामो आरो मानि थाखाय आं गोदो आं बिपि सरकाराव 17 बोसोर थाबोबाय बिदिनो माखासे समाव हेफाजाब होबाय बे बिपि सरकारावहाय ओमफ्राय दा आङो नायै नायै उनथिंजाय फैनानै नुहरबाय जे जोबथायाव जे बिपि सरकारनि दैदेननाय जि प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकार बे सरकारखौ आङो जोबोर मोजां नुहुरदों दा नै 3 बोसोरावनो बेसेबांखिनि मोजां जुदि फिथाइ मोनोबा आरोथ' फैबाय थानाय बोसोरफोराव आरो मोजां फिथाइ थायबावगोन होननानै आं बेखौ मिजिंथिनानै आं इउपिपिएल सरकाराव दिनै जोगदान होफैदों बिपिएफआव थानाय समाव मा बिबानाव दंमोन आं थांनाय 5 बोसोरावहाय आङो मेम्बारावहाय 2 बोसोर सार्चआव मोनदोंमोन आरो बिथिं इउथनि भाइस प्रेसिडेन्टमोन आङो सारगाव गदंगुरि प्राइमारिनि दा बेसेबां आसा प्रमद बर'नि सरकारनि सरकार प्रमद बर'नि सरकारनि सायाव बेसेबां आसा आं 100% आसा दं बिथांजोंनो थाफानानै जोंबो माखासे रायजोफोरनि माबाफोरखौ सुफुंलांनो हायो नामा बेखौ लानानै आं आसा खालामनानै दा हाबफैदों नोंथांजों लोगोसे साबेसे फैदों सा 16 गासिबो प्राइमारिनि गासैबो सारगाव गदंगुरि प्राइमारिनि गोजाजों ओमफ्राय आरो गामि गंसेनिनो जोंनियाव गामियावथ' बांद्राय न'खर गैया गासिबो बिपिएफनि मोजां নমস্কাৰ মই ডক্টৰ প্ৰতিভা পাছাৰী আগৰৱাল আইভিএফ স্পেচিয়েলিষ্ট এট আপোলো ফাৰ্টিলিটি গুৱাহাটী মই জনাব বিচাৰিছো যে মই কোকৰাঝাৰ আপোলো ডায়েগনষ্টিকত 23 মাৰ্চত আহি আছো দুপৰীয়া 12টা বজাৰ পৰা এটা বিনামূলীয়া নিসন্তানতা কেম্প লৈ পেলাই যাৰ এনেকুৱা ধৰণৰ প্ৰব্লেম আছে নিসন্তানতা প্ৰব্লেম আছে আহি পেলাই মোৰ লগত আলোচনা কৰি পেলাই চিকিৎসা কৰিব পাৰে আপোনালোকে বুকিংৰ কাৰণে কল কৰিব পাৰে 8135834710 নম্বৰত আকৌ একবাৰ কৈছো 8135834710 ফোন নম্বৰত কল কৰি পেলাই আপোনালোকে আপোনালোকৰ এপইণ্টমেণ্টটো বুক কৰিব পাৰে ধন্যবাদ